나고 할거도 맞달리나 Bagi nor himbotom himbui tina selam kolok mawo khadumani phunuk Puilano tini media sasunga hamaya pro जों दिनै जोंनि क'क्राझार रमान एग्रिमेन्टयै जोंनि दाबि सानै जों दिनै हिमबाथ' हिमनायगा यां बाजाराव थाङासों ओंखाय दा यां जों दाबो बलक फाइन हिन फाइदनि दा जों पुलिस जग बायबो कासो जाखा थाङै माने पारमिसन रिया रखि साव जों दिनै देब्रासानि दिनै क'क्राझार रमान एग्रिमेन्टनि दाबि साना ओंखाय जों साबानले पारमिसन नांबा जोंनि मानसिनो जों सानो ओंखाय बर' जदिनो जोंनो दा सानि हिसाबै जों सानजा दङ कक दिबा कोन बुतक आबो हाय खख्लाय जाका माना खख्लाय जाबर ताम खाय ताम हिन माना सिम खाय बुतक खख्लाय लिया जोंनो ओंखाय द ताम सानाय नों बखौ कोन सानाय मोनदो जों आयंगो बाजाराव थांबाय मानि जों यां ब्लग फायमानि पुलिस रक जोंनो परमिशन दिया खायो ओंखाय जों परमिशन हावयाखै थांखायया तामने बागै खख्लाय माने नरक मरेलि जों क'क्राझार रमान स्ट्रिप नांगौ ओंखाय जों दिनै मान थायो जों सानदानि जों केबनि परमिशन नागिरब्लो दिन मान थायो जों सानदानि बुनि परमिशन रकि नांगेन आबन जों दिन मान थायो सानथानि से जोंनो परमिशन दाना हायाखौ होनै पुलिस रक गासै दङ बाहाय किन रक मा थाङा ताइसे बलगो जों बलगो मा थांगा जों बसदरा मा हाबका जों ताम बागै थांमाने नर बलक ताम बागै थांमाने जों माने दिनै बलकनि अफिसार रनो जों किजा खरां खोनारेना होनै दिनै खरांनो खोनारेना होनै थांबाय माने ओंखाय नों बं कोन होइते नरक तिनि अ महाय हिमबतं हिब्लाय जों दिनै 12 क्लास 12 स्कुलनि फायते जों फायो बुसु बां नरक तिनि बुसु बरक बां बरक प्राय स्टुडेन्ट रक 200 300 जना हायरक बरक दङ र ताम साग्लायनाय तिब्र नर हाय स्टुडेन्ट रक नते गोबां मा तिब्र हाव तिब्र सरक दङ ताम साग्लायनाय नों अ रमान स्क्रिप्टनि बागै जों दिनै तिब्र हासिनि जत रों सोंनाय रङ सानमु सुंगो केबो दिनै रमान स्क्रिप्टनो दाबि खैनाय बागै केबो गलकता सुरदि जों दिनै दाबिनो थाना बागै जों केबनो किरिया उस गांगो थानाय 14 तारिख बो अम हायकेनि दिनै तिब्र सरक क'क्राझार रमान स्क्रिप्ट कक साथिनि न रिफ्रेगि बुजागो जेसेबां दिनै तिब्र सरक बुजाग दङ जों तबो दिनै रमान स्क्रिप्टनो जों सानाय जों दिनै रमान स्क्रिप्टनो साना बागै जों केबनो किरिया जों तेबो बुसगां आबुनाय दिनै सबनो जों कोनो दिनो फानमु थागला दिनै जे क'क्राझार रमान स्क्रिप्ट मायासाक जों सबा खैनो दंनाय नि सिनमु सागरे आनि मुंगाय सयन देवरमा आं क्लास 12 स्कुल पढ्थं क्लास 12 क्लास 12 ना हामबाय Come on,